गिबियावनो जोंनि बर' निउस अनसायगिरि बयनिसिमबो आङो रामफलबिल दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि जानानै खुलुमनाय जासिहरदों। दिनै मोनसे समनि दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि आरो जोंनि बर' समाज बर' माहारिनि सासे गेदेमा दावहारु गालाबाथा बसुमतारी 23थि गोसोखां थैनाय सान फालिनाय। जोङो बे हाबाफारिखौ गुबुन गुबुन बोसोरफोरनि बायदि देग्लायबो दावहारु गालाबाथा बसुमतारी पाब्लिक चेरिटेबल ट्रास्ट आरो रामफलबिल दख'रा दुलाराय बर' फरायसा आफाद जोङो जुथायै फुंबिलिनि हाबाफारिनि गेजेरजों जोङो बिथांनिनो मांखरसालियाव बिबार बावनाय आलारि बाथि सावनाय आरो बिफां गायनाय हाबाफारिनि गेजेरजों जोङो फालिनो लादों। जोङो थांनाय गुबुन गुबुन बोसोरफोराव गुबुन गुबुन हाबाफारि लानानै जोङो बे बिथांनि थैनाय गोसोखां सानखौ फालिबोदों। दा बे थैनाय गोसोखां सानखौ फालिनायनि उद्देश्यआ थांखिया जोंनिया बेनो, बिथाङा जे जोंनि बर' जाथिनो जेबायदि बिहोमा होलांबाय, गावनि नाजानाय गावनि मावनाय गावनि रोंगौथिनि गेजेरजों जेरैबायदि गावखौ बाउसोमलांबाय, दा बे बाथ्राखौ जोङो इयुन जोलैफोरनो बा जोंनि लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरनो जोङो जेनेरेसन टु जेनेरेसन मिथिहोनायनि मोनसे गोनांथि दङ। बिथाङा दिनै जोंनो जे सानस्रि आरो सान्थौखौ होलांबाय, बे सानस्रि आरो सान्थौखौ दिनैनि जोंनि इयुन जोलै जोंनि लाइमोनफोरा लानानै जोंनि जाथिखौ आरोबाव गुबुन मोनसे स्टेपाव जों दिनै जाखिनि मोनसे पर्यायाव दंफैयो जाथि हिसाबै आरोबाव बिनि गोजौसिनाव जोङो लांनो थाखाय मोनसे थुलुंगानाय बा मोनसे बेबायदि जोङो बिथांनि इन्सपिरेसनखौ जोङो मोननो थाखाय जोङो नैबेबायदि हाबाफारिनि गेजेरजों बिथांनि जे बाथ्राफोर बिथांनि जे मावलांनाय बिहोमाफोरखौ जोङो सम सम जोंनि फरायसाफोर जोंनि लाइमोनफोर बा जोंनि इयुन जोलैफोरनो जोङो मिथिहोनो थाखाय थांनाय बोसोरफोराव गुबुन गुबुन हाबाफारि लानानै जोङो बिथांनि जे थैनाय सान बेखौ फालिदों। दा देग्लायबो जोङो बिथांनि जे थैनाय सानखौ 23थि जे दावहारु गालाबाथा बसुमतारीनि थैनाय गोसोखां सानखौ जोङो फालिनायावहाय फुंबिलियाव बिदि बिबार बावनाय हाबाफारिनि गेजेरजों फालिदों आरो मुलुग गोजोननि थाखाय जोङो बिफां गायनाय हाबाफारिफोरखौ लाफादों। आरो बिनि अनगायै जोङो बोसोरफ्रोमबो बिथांनि मुङाव मोनसे सोलोंथाइ बिथिङाव जोङो जोंनि इयुन जोलैफोरखौ थुलुंगा होनायनि नोजोरजों गालाबाथा बसुमतारी टेलेन्ट एवार्डखौ होबोनाय जादों। जोङो देग्लायबो बे दावहारु गालाबाथा बसुमतारी टेलेन्ट एवार्डखौ थांनाय दख'रा एबसुनिनो जे सिङाव थानाय गासैबो सेथि थाखोआव फरायसा उथ्रिसार जानो हानाय मेट्रिक आनजादाव फरायसाफोरखौ जोङो बरायनाय हाबाफारियाव जोङो जुथायै बेखौ होफानाय जाबाय। जोङो रामफलबिल दख'रानि जोङो रायजो राजा हिसाबै बा बे ओनसोलनि आङो सासे बेक्ति हिसाबै जोंनि सरकारनिसिम बा जोंनि जायफ्रा गेदेमा दिनै जोंनि जाथिखौ बा जोंनि गुबुन गुबुन बिथिंखौ दैदेनगासिनो दङ, बिथांमोनखौ खावलायनो थाखाय गोसो जादों। जिहेथु रामफलबिल दख'रानि सिङावबो बा बे रामफलबिल दख'रानिफ्रायबो जोंनि जाथिखौ नेतृत्व होनाय बा जोंनि जातीयता आफादफोरखौ दैदेनबोनाय गोबां मुंख'जाथाव गेदेमा सुबुंफोर जोंनि गेजेराव दङ। जेरै दुलाराय बर' फरायसा आफादनि गायसनगिरि गाहाय नेहाथारि रुंसारि कनिकेश्वर नार्जारिया बे रामफलबिल दख'रानि सिंनिनो आरो बिनिनो एसे उन उन बा बेजोंनो समब्रा समब्रि खामानि मावबोनाय दिनै दावहारु गालाबाथा बसुमतारी बिथाङाबो बे ओनसोलनिनो आरो गुबुन गुबुन बेबायदि गोबां दैदेनगिरि गेदेमाफोर दङ। नाथाय जोङो मोनसे सिमां मोनसे थांखि लानानै जोङो जोंनि गेजेराव जेरैबायदि सोमावसारनाय बा जोंनि गेजेराव जाथिनि मोनसे गिलु बालु थासारिफ्रा दिनै बारबै बारबै जोङो मोनसे मोननै मोनथाम बेबायदिसिम जोङो स्टेप सफैनानै गोबां बेबायदि गोरोबथा जानानै फैबाय, मोनथामसो गोरोबथा जानानै थांबाय। दा बे मोनथामसो गोरोबथानि उननिफ्राय जोङो बे ओनसोल हिसाबै बा जोंनि रामफलबिल ओनसोलाव जेरैबायदि जोङो जौगानायखौ मोननांगौमोन, जेरैबायदि जाफैनांगौमोन, जोङो नैबेखौ रामफलबिलनि एरियानि जोंनि रायजो राजाफोर हिसाबै जों बेखौ दासिमबो उपलब्ध खालामनो हायाखै बा बेबायदिखौ जोङो मोननो हायाखै। आरो दिनै बिसेसकै जोंनि गेदेमानि जे बे मांखरसालिखौ नायोबा नोंथांमोनाबो नुगोन, बियो दिनै जाबायदि जौगानांगौमोन बेखौ जोङो जेरैबायदि खालामनांगौमोन, जोङो रांखान्थियारि अबस्था जोंनियाव बेबायदि थोजासे गैयिनि थाखाय बा सरकारनि बिथिंनिफ्राय बा गुबुन गुबुन बिथिंनिफ्राय जोङो जेरैबायदि हेफाजाब मदद मोननांगौ जों दिनै बेवहाय मोननो हायाखै। जायनि थाखाय दिनैबो बिथांनि मांखरसालिया
माने दाबो हायैनो दङ जों बेखौ दासिमबो बाउन्डारि वालबो होनो हायाखै जेबो बिदि साजायनो हायाखै थांनाय गोबां समाव जोङो खावलायदोंबाबो जोंनि राजखान्थि दैदेनगिरिफोर बा जोंनि गेदेमा बिथांमोननाव जोङो आखाइ फोलावदोंब्लाबो नाथाय जोङो बेबायदि रेसपन्सखौ मोननो हायाखै कनेकेश्वर नार्जारि गेदेमा बिथांनियाबो दासिमबो बिदिनो नाथाय जों आसा खालामदों मिजिं खालामदों जे आथिखालनि गोदान सरकारा बिटिसि सरकारा मानाव गेदेर प्रमद बर' बिथांनि दैदेननाय सरकारा जोंनो मोनसे आसास होदों जोंनो मोनसे माने बेबायदि हप होदों जे रुंसारि कनेकेश्वर नार्जारि गारलाबाथा बसुमतारी आरो जोंनि सतिश चन्द्र बसुमतारी बे साथाम आरो गोबां जोंनि गेदेमा मुंख्लंफोरनि रुंसारिफोरनि जोंनि दैदेनगिरिफोरनि बे रामफल रैखानि जे मुर्तिखौ बा स्टेचुखौ मोनसे जायगायाव जमा दोननानै बेवहायनो जोङो फुजिनो हानाय बायदि बेवहायनो जोङो नायनानै जोंनि इयुन जोलैफोरा जोंनि मुंख्लंफोरनि बागै मिथिनो हानाय बायदि मोनसे जायगा बानायनानै होनो थाखाय जोङो बिथांमोना बुंदों आरो जों लोगो लोगो दासिम हाखौ नागिरनानै जोङो रेडि खालामबाय माखासे मुर्तिफोरा जेरै रुंसारि कनेकेश्वर नार्जारिनि जे मुर्ति बे दासिम रेडि जाबाय आरो बिथांनिखौबो बानायगासिनो दं होननानै जोङो खौरां मोनदों दा जों आसा खालामदों आरो बिथांमोनखौ खावलायहरदों जाहाथे जेसे हागौ थाबैनो जोङो बेबायदिखौ बेबस्थाखौ बा बिथांमोनखौ जोङो मोनसे जायगायाव सिबिनो हानाय बायदि जायगाखौ जोङो रेडि खालामनानै होयो आङो बेखौनो खावलायहरनाय जाबाय। जोनोम सान आरो गुबुन गुबुन गाब गोनां बुब्लिफोराव खुगा गोदै खालामनो जों लुबैयो केक। नंगौ, जोनोम सान आरो बायदि गाब गोनां बुब्लिफोराव नोंथाङाबो लुबैयो केक। मोनफ्रोमबो बुब्लियाव केकआ बयखौबो मुहिहोयो आरो देहाखौ थाजिम मोनहोयो। बेबायदिनो क'क्राझार सहर डन बस्क' एच.एस. स्कुल र'डनि वार्ड नं 4 आव दं नोंथांखौ मुहिहोग्रा आरो थाजिम मोनहोग्रा गोथाव केक। गोथार जोनोम सान फालिनाय बायदि गाब गोनां बुब्लिफोराव खुगा गोदै खालामनो नोंथाङा लांफैनो हागोन क'क्राझारनि बेकारि एन्ड कनफेक्शनारि रेस्टुरेन्टआव गोरबो सोलेर थाजिम मोनहोग्रा मेजेरलायनाय गोथाव केक। बे गोथाव मेजेरनां केकखौ जानो लुबैदोंब्ला थोंजोङै मख'नाय थंआव थांनाबो लायनो हागोन आरो बिथांमोननि होखानाय 767601351888 8860607313 आरो 8800766409 जानबुं अनजिमायाव सुलादाना बुकिं अर्डारबो खालामनो हागोन। अब्ला माखौथो नेना थाखो? जोनोम सान आरो गाब गोनां बुब्लिनि थाखाय दानो अर्डार खालाम बेकारि एन्ड कनफेक्शनारि रेस्टुरेन्टआव केक।